जोथोनै लाखि नों गावखौनो। गोजान जाबाय नों आंनि जिउनिफ्राय, नाथाय आंनि बे गोसोनिफ्राय नों गोजान जायासै। नों गावखौनो जोथोनै लाखि, मानोना नोंनि बे बिखायाव आं गैला। बोजबबाय नों गोदानै नोंनि बे बिखायाव गुबुन सोरबा जिउनि रजे। बेबा नोंखौ बोरै जोथोन लाखिगोन? बेबा नोंखौ आं बादि अनगोन बा अना? गिखांनाय मोनो आंनि बे गोसोआ। नों गावखौनो जोथोनै लाखि। आंनिफ्राय गोजान जेबो नङा, नाथाय नों बै नोंनि मिनिनायखौ दाखोमा। आं जेरावखि थाया मानो, आं जेखि खालामा मानो, नों जेब्लायबो खुसियै था।